लोगोफोर मबाइला मानो हें जायो एबा मानो एफा स्ल' नोंनि मबाइला जुदि नोंनि मबाइलाव बिदि प्रब्लेम जादोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन मानोना आं बेबायदिनो नोंथांमोननो मोजां भिडिअ लाना फैबाय थागोन आरो बे जुदि नोंथाङा दासिमबो साबस्क्राइबथ' खालामना लाखा बे चेनेला नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार जागोन मानो होनब्ला बड'नि टेकनिकेल जेसेबां जों टेकनिकनि भिडिअ दं बे चेनेल गेजेरजों आं नोंथांमोननो होगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै गिबियाव जोंनि मबाइला मानो हें जायो होनब्ला जों फार्स्ट ग्रो जोंनि मबाइलाव जों इन्टारनेल स्पेसखौ नायगोन जोंनि इन्टारनेल स्पेसा बेसेबां दं बेसेबां खालि दं बांसिनैनो जोंनि इन्टारनेल स्टरेज जुदि फुल जायो अब्ला जोंनि मबाइला हें जानो एबा स्ल' जालाङो बेखौ जों खमैब्लाबो 1 GB खौ जों दोनथारनांगौ बेखौ जों खालि दोननांगौ अब्ला लोगोफोर गुबुन मोनसे जिथुनाखि प्रब्लेमा जादों जों नाङा फाङा बायदिसिना सफ्टवेयार डाउनलड खालामना लायो बायदिसिना जों एप्सखौ बाहायो बेफोरबायदि बाहायनायनि जाहोनावनो जोंनि मबाइला हें जायो एबा स्ल' जायो जों माखासे एन्टिभाइरास बायदि जोंनि मबाइलाव इनस्टल खालामना लायो बै हासिब गोनाङा हासिब थालायनाया बेफोरबायदिखौ जों बेहाय इनस्टल खालामना लायो नाथाय बेफोरबायदिखौ इनस्टल खालामना लानो जेबो गोनांथि गैया मबाइलाव जोंनि एन्टिभाइरासनि बेफोरबायदिनो गोनांथियानो गैया भाइरास फैयो भाइरासआ जों बेफोरखौ जुदि आपडेट होआगौ माने बियो गावनो आपडेट जाखाया ओंखायनो जों नोंथांनि मबाइलाव बिदि प्रब्लेम जादोंब्ला बिदि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो थाखाय बेबायदि एप्स बाहायना दाला बेफोरबायदि एप्स बाहायोब्ला नोंथांनिया मबाइला बांसिनसो गाज्रि जागोन मोजां खालामनो नागिरनाया बांसिनसो गाज्रि जागोन आरो गुबुन मोनसेया जाबाय जोंनि मबाइलनि प्रसेसिंआ खम जेरै सामसुं मबाइलनि प्रसेसिंआ जोबोद खम सामसुं मबाइल बायदिखौ जों सालायोब्ला गोबां जोंनिया फास्ट स्पिड जागोन नाथाय लासैनो बे स्पिड जानाय नङा बेयो लासैनो स्ल' जालांगोन फुरना जालांब्ला स्ल' जागोन ओंखायनो बांसिन मानसियानो दा रियेलमि रेडमि गोदान माने मबाइल लन्च जानायफोरखौ जों बाहायनो हमो ओंखायनो लोगोफोर आं बे भिडिअखौ बेसेबांनो दोननो होनना सानबाय ओंखायनो लोगोफोर भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो गोजोननाय थाबाय